Puilano chini bubagrano khulumbo tai chini Tripura hasteni jotto borom ganang jot ani khajani ta khub tai bukhuk songno ang khabai kaisa chini media ni bisingte kai koimung hainai 14 Oktober 2023 chini khumulungo kaisa kotor lukothum panda angnai miyakai ba mega mass gathering or lukothum panda abo chini Greater Tripaland sanmungno tuyui panda angnai जों फुनुकनानि नायो जों प्रमाण दिनानि नायो जे त्रिपुरा राज्यनि तिप्रा सारक तिप्रा जुग्रक जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड सारायासा ताइचिनि थांगै तंनानि ओ त्रिपुरा राज्योआव जों बास खाय तंनानि चिनि ताइ लामा करिखा आबुनि बागैनो हायदि खाजानि ताखौ ताइ बुकुकसं अबो सुदु आनि साइचुंगिया निनि साइचुंगिया जतनि बागैनो जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड नांगौ जोंनि नेक्स्ट जेनेरेशन नि बागै नांगौ आबुनि बागै ओ सानमुंनो जों दिल्लीनि जोंनि दिल्लीआव प्रधानमंत्री स्वराष्ट्र मंत्री जत मंत्री आदम रक बरकनो मेसेज रिनानि बरक इ वानसुगै मानानि जे त्रिपुरा राज्यनि त्रिपुरा सारक बेलायखेनो नांखाना ग्रेटार त्रिपुरा नि वानसुगै मानदिनानि आबो निनि आनि जतनि फान नांगौ जतनि सुबासु नांगौ जत फाइनानि नांगौ ओ जागायाव जों दाबो राजनैतिक खायलाया अर जों दफानि चिनि नांकुक मानि चिनि हा आबोनासो जों नांग्रावो राजनैतिक उलख खालायलायानो जों पुइलानो जों चिनि हानाव जों रखा खाय नारिक लायग्राना बयबो सेक जागिया खालायो जों नारिक लायग्राना आबुनि बागै जत्तनि सुबासु नांगौ खाजानि ताखुक ताइ बुकुकसं आबुनि बागै चिनि अ मेगा मास गेदारिं कायसा प्रमाण दिनाय जे सारा त्रिपुरानि आनाचे कानाचे जों अर केबो कसा केबो कर्म केबो कख्रान हियावो इ त्रिपुरा सारकनि बागैनो ग्रेटार त्रिपुरालेण्ड नांगौ हिनै वानसुगै मानानि जत्त अ हानि अ हायुंनि बररक आबो अ मेसेज कतरनो जों रिनानि बागैनो जत्तनो आ सालचा नुखुंनि नांकुक मानि सामुंनो याकारि फानो जों चिनि नांकुक मानि पुइला हंके ग्रेटार त्रिपुरालेण्ड से आबोनि यागुलसे ताइ नुखुंनि सामुंगु आबोनि बागै जत्तनो आंकयो चिनि ओ 14 तारिखो मेगा मास गैदारिंग जत्तनो हायै सकपायना बागै 11 तानि बिसिंगनो जों खुमुलुंग हायै चिनि कानमुं तुमुंबाय जों जत्तनो नायथथक हायै इ त्रिपुरा सा थानसा कक बाक्सा याप्रि बाक्सा बुबाग्रा बाय बाक्सानो बुबाग्रा चिनि बसकांगो जों बुबाग्रानि उंक्लगो ताबुक बतंगु जों बुबाग्रानि बंशधरकबा ने वानसुग्रि मानानि बागै हायदि जत्तनो फायबायदि होनो आं जत्तनो आनि खाबाय कयजावो जत्तनो खुलुमबायखे खुलुमखा जोंनि जत त्रिपुरा सारकनो जों फायनाय 15-16 अक्ट'बर जोंनि TWF बाय अर्गानाइज खायजाक जों कायसा फुड फेस्टिवल नारखा 15-16 अक्ट'बर थाय अंनाय मानिक्य कोट आ जागाव उद्बोधन खायजाकनाय 4टा समयो जोंनि 4टा to 9टा 10टा जरा जों बुसुक तंमाननाय जत त्रिपुरा सारकनो जों अर फाय मानजाना बागै कयनाय जोंनि स्टल दङ 10-12टा उद्बोधन खायनाय जोंनि महाराजा तंफायनाय ब निजे तंनाय ताइ जोंनि अ जागाव कम्पिटिशन तंनाय फर्स्ट सेकेंड थर्ड प्राइज तंनाय जों स्टल जोंनि चायनानाय कम्पिटिशन नि बागै जों फर्स्ट सेकेंड थर्ड प्राइज तनो ताइ जत जोंनि अल त्रिपुरानि नाय दंनाय न जों जोंनि फुड फेस्टिवल फायै मानजागना बागै जोंनि जा कथक जोंनि जा बरक जोंनि सिरि सिटिआव जों भाइके जासायफाय अबनो फाय जाना बागै खाबै खाबै कयो जों आगि कुसुम कुसुमो थक सारा मस्ला सारा मानै जों चिन त्रिपुरा सारक इन्डिजिनियास रक अ त्रिपुरा हास्टेनि इन्डिजिनियास रक भाइके जोंनि जामुंनो जालाय अबो जों मानथौरिनानि जायतकनाय जों जत सम्भव हर बायसंबै हालनानि ज्रेस्टा खायनाय वासंबायबो आसगनो बुसुक मान जों ज्रेस्टा खायनाय फायदि जत त्रिपुरा सारक जोंनि फुड फेस्टिवल नो नायथक थक खायना बागै जों आरो जोंनि एन्टारटेनमेन्ट बागैबो जोंनि आगि सिरि सिटिआव रिजार्भ मानि रिजार्भ जादि कलिजा बो तंनाय जोंनि रिजार्भनाय बो जों नाहानाय अब बागै जों जत नरक फायखान जोंनि फेस्टिवल नायथक थक नाय मोसांनाय
जों नर एनकारेज खाइबायदि दिनै इन्डिजिनास नो जों नारंना बागै जों अब खायो दिनै फुड फेस्टिवल नरनो सारा जों अब सक्सेस ओंग्ला खाइमा दङ आब बागै जों नरनो खाबाय खुबै कइ जावो ताइसा सानाय 15-16 अक्टोबर समय हिंगे 4टानि सिमी नरक जतनो अ समय फाइ माजाना बागै दिनै फुड फेस्टिवल फाइ जाय जा फाइना बागै न जतनो कयो खाबाय खुबाय आसना हामबाय जों अर हामबाय जों अर दिनै जागा जों आस्ताबल नाय माने जों मायाङै जों जागा किसा चिकन ओंखा जों माने तो कोड आबागै जों 12टा स्टल खाइमानो बायरेनिबो जों बुसुक बरंनो रिमान जों रिखा अलरेडी आबागै चिन्ताय जागा खरिखा बायरेनिबो फालफायो